बर' ख्रिस्टियान कार्टुन होननानै बिथांनि चेनेला हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ मानि सायावहाय आङो भिडिअ लाना फैदों। जिथुनाखि बे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेला बिथाङा चेनेलखौहाय डिलिट खालामनांबाय। मानो खालामनांखो होनोब्ला बिथाङा थांनाय समफोरावबो माने गावजों गाव बर'जों बर' एना एनि खालामनाय बा बर'जों बर' दुसिलायनाय बेफोरबायदि भिडिअ लानानै फैदोंमोन। थिग बेबायदिनो बिथाङा आरो खनसेबाव केथलिक ख्रिस्टियानफोरनि जिथुनाखि मारियाम ना बिमा मारियामखौहाय बियो बिदिनो बायदिसिना बुंदों होननानै केथलिक चार्चनि रायजो राजाफ्रा बुंदों आरोखि। स' दिनैनि दिनावहाय बिथाङा चेनेलखौहाय गावनि चेनेलखौ डिलिट खालामनांबाय आरोखि, माने डिलिट खालामनानै लानांबाय। स' लोगोफोर बेखौनो आं बुंनो सानो बिथाङा सासे मोजां भिडिअ बानायोमोन, नाथाय बिथांनि बानायनायखौ जोङो रावबो बाजाया आरो बिथाङा बिदिनो गावजों गाव बांसिन एना एनि जालायनाय बा गावजों गाव सोंखारिलायनाय बेफोरबायदिसो भिडिअ लाबोनायखौ बांसिन नुनो मोनोमोन आरो। थांनाय समफ्रावबो बर'नि गुबै धोरोमा बाथौ नङा होननानै गोबां बेफोरबायदिनो दावराव खालामबाय, नङा होनबा? आरो बेजों लोगोसे बिथाङा आरोबाव बेफोरबायदिनो केथलिक चार्चनि जिथुनाखि बिमा मारियाम बेखौहाय मा बुंदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निसय मिन्थिगोन। मानोना जों बयबो गावबागाव धोरोमखौ मोजां मोनो, नङा होमबा? नोंथाङा जिखि धोरोमाव था, नोंथाङा जिखि इसोरखौ खुलुम, नाथाय गुबुननि इसोरखौ बा गुबुननि धोरोमखौ मुगैनो नाङा बा गुबुननि धोरोमखौहाय नेवसिनो नाङा बा सोंखारिनो नाङा बा बिदि नङा बा बेफोरबायदि गाज्रि बेफोरबायदि बुंनो नाङा आरो। नोंथाङा जाय इसोरखौ खुलुमो, नोंथाङा जाय इसोरखौ फोथायो बे इसोरखौनो फोथायनानै था आरोखि। स' लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामलांनो सानला, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिखागोन आरो। स' लोगोफोर आं आरो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो होननानै सानो। बेजों लोगोसे बिथांनि जिथुनाखि बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल ना, दा बिथाङा कार्टुन मानो नाम लानाय दा कार्टुन माने मा, बिथाङा ख्रिस्टियानफोरखौहाय कार्टुन होनजोंसो रुजुनायफोर बायदिबो जादोंमोन आरोखि। रायजोफोर, दिनै जोङो धेमाजि डिस्ट्रिक्ट बर' केथलिक चार्च एस'सियेसननि जानानै बेवहाय जथुमदों। बे बेनारनि खाथियाव जोङो जथुमदों। बिनि मेन उद्देश्यआनो जाबाय इउटुब चेनेल, जायखौ जोङो मिथिनो मोनदों बर' ख्रिस्टियान कार्टुन होननानै। बिथांनि चेनेला जियानो नह जोंहा जेबो आपत्ति गैया, नाथायब्ला बिथांनि चेनेलाव जोङो नुनो मोनदों, बिथाङा बुंदों बिथांनि चेनेलाव जे जोंनि रमान केथलिक चार्चनि आइथा मारियामा पापी होनदों। बोरै मिथिगो बिथाङा आइथा मारियामा पापी? खुनु बाइबेलाव, नैबे बाइबेलाव लिरनाय गैया। बिथाङा बाइबेल खुलिनानै देखायनो हायोबा देखायथों। बबे पदआव लिरनाय दङ जोंनि आइथा मारियामा पापी? मालायनि धर्मखौ जों जेबो बुंनो थाङा। जोङो जोंनि रमान केथलिक गिर्जानि चार्चनि बिखयसो जोङो मिथिगौ। जिहेतु बिथाङा एकदिननि सिगाङावबो बाथौ ब्रह्म बायदिसिना धर्मनि लानानै गावनि निजा चेनेलाव थाखा खामायनो थाखाय, भिउ बारायनो थाखाय, साबस्क्राइबार बारायनो थाखाय हयथ' जानो हागौ, नाथायब्ला बिथांनि थांखिया बिराद गाज्रि जोङो बुजिनो मोनदों। मानसिखौ, बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामनायनि थांखिसो जानो हागौ बिथांनिया, जों बिदिसो बुजिनो मोनदों। दा खैदिननि सिगाङावनो जोङो मिथिनो मोनदों, नुनो मोनदों बिथांनि चेनेलाव बाथौ धर्मखौ गुलाय गुजाय खालामनाय। दायो आरो फैबावबाय गोदान चेनेल बिथाङा खुलिबावदों, लाभ स्ट'रि होननानै। बे लाभ स्ट'रियावबो बिथांनिनो आवाज जोङो फुरा मिथिगौ। बे बिथाङा गावखौनो जेम्स पास्टर होननानै बुंनानै लादों। जों नुवाखै बिथांखौ, बिथांनि महरा गावनि इउटुब चेनेलनि स्क्रिनाव मालाबाबो नुजायाखै, जों नुनो मोनाखै। बिथाङा मानो थाखोमा इउटुबनि सिंनिफ्राय आवाजखौल' होनानै
सेहराखौ देखायालासिनो बायदिसिना जोंनि बर' हारिया जिखि धर्म लाया मानो जोंहा जेबो आपत्ति गैया अनलायनानै सोलिगासिनो दं दिनै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बर' हारिफ्रा नाना रोखोम डिनोमिनेशननि आन्दाराव दङ नाना रोखोम धर्म लानानै दङ जोंहा जेबो आपत्ति गैयामोन नाथायब्ला बिथांनि चेनेलनिफ्राय जोङो गले गले बेबायदि इन्टारफियार जालायनाय खोथाखौ जोङो खोनानो मोनो जोंनि बर' रमान केथलिक चार्चनि आइथा मारियामखौ जोङो गोथारै नाजावो जोंनि आइथा मारियामखौ पापी होननायलाय जों जोबोद दुखु मोनदों जोङो बिथांखौ थारैनो दिनैनि दिनावनो जोङो बिथांखौ हुसियार खालामो आदारवाइज जोङो धेमाजि डिस्ट्रिक्ट बर' रमान केथलिक चार्च एस'सिएशननि जानानै जोङो बिथांखौ we will case FIR to the police station if he doesn't delete whatever he has focused in his channel whatever the channel he had maybe Boro Christian cartoon maybe love story channel we doesn't matter but we strictly apologize ask him to apologize in his own channel otherwise now from this place onwards we will case him a fire to the police station धन्यवाद बारा बुंनो थाङा एसेखौनो बुंनानै आङो दिनैनि प्रग्रामखौ फोजोबबाय दिनै जोङो बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेल बे चेनेलखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिट लानाय जादों जोङो बिश्वनाथ जिल्ला केथलिक कमिटिनिफ्राय बे प्रेस मिटखौ होनाय जादों जोंनि मूल बिषयानो जाबाय बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि जाय व्यक्तिया चेनेलनि गेजेरजों माखासे धोरोमनि बेलायाव बेले बेजे लाबोनाय जों नुबाय थादों दा बेखौनो लानानै जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों दा जोङो बिथांखौ नैबे दिनैनि प्रेस मिट होनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो खावलायनोसो सानदों खावलायगोन मानोना बिथाङा हयथ' दिनै बे चेनेलनि गेजेरजों जायखि बाथ्रा गावनि जि फोसावनाय बेखौ थार होननानै हयथ' साननो हागौ नाथाय जोंनि मानसिफोरनि गेजेराव बिथांनि जि चेनेलजों हगारनाय जि बाथ्राफोर बियो जोंखौ सौग्राव होदों दा बेखौ लानानै जोङो बिथांखौ जोङो सोंखारिनि थाखाय जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों मानगोनां रायजोफोर जोङो बावैसो सिगां जोङो बिथांनि जि बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोमफोर दङ ख्रिस्टियान बाथौ ब्रह्म गोबां धोरोमखौ लानानै दिनै जों सिबिबोबाय थादों जोङो धोरोम सिबिनायजों जोंनि अनलायनाय खौसेथि जोंनि कालचार आइडेन्टिटि जोङो बेखौ लाखिबोबाय थादों दा बिनि गेजेराव दिनै जों बिथांखौ सम सम जोङो गावनि चेनेलनि थ्रुयै जोङो बर' हारिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि लाबोनायखौ जेंनाखौ जोङो नुबाय थादों बावैसो सिगां बिथाङा बाथौ धोरोमखौबो दिनै बर'नि गुबै धोरोम नङा होननानै दिनै बाइबेलाव बेबायदि बाइबेलखौ रुजुनानै बाइबेलखौ बदनाम होनानै बे दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ दिनै बुंदों जोङो बुंनो थाङाखै जोङो बुङा जोङो धोरोमखौ लादों अनलायनाय खौसेथि जोंनि गेजेराव अरायसम थांनानै थानांगौ जों बेखौसो जोङो नागिरो नाथाय बिथाङा मा खालामदों दिनै मा खालामनो सानदों बे धोरोमखौ लानानै बियो गोबां बर' हारिनि गेजेराव गावजों गाव नांलायनाय खमलायनाय गावजों गाव एना एनि जालायनाय गावस्रालायनाय बे बाथ्राखौ दिनै बिथाङा जोंनि गेजेराव लाबोदों दा बेनिखायनो बिथांखौबो जोङो बाथौआ गुबै धोरोम नङा होननानै बर'नि गुबै धोरोम नङा होननानै बुंनाय बाथ्राखौबो जों सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोबाव बिथाङा जोङो मिन्थिगौ बिथाङा पास्टरनो थिउलजि क्लास लानाय
थिउलजि ट्रेनिंआव थानानै थिउलजि क्लास फरायनानै ट्रेनिं लानानै बिथाङा पास्टर मावफैनाय जोङो बेखौ खोनानो मोन्दों। जुदि गुबै पास्टरब्ला इसोरनि बाथ्रा इसोरनि खामानि मावग्रा मानसिमोनब्ला बिनि खुगानिफ्राय बेबायदि गावनि चेनेलाव बेबायदि बाथ्राखौ बुङा। आरो मोनसे बाथ्राया बेनो गावनि चेनेलाव गाव मोखांखौ नुनानै मोखांखौ गावनि महरखौ होनानै बे चेनेलाव बाथ्रा बुङा मालाबाबो। बे थाखोमानानै चेनेलाव थाखोमानानै बाथ्रा बुङो। गुबुनखौ जोङो नुनो मोनो बुंनोबा बुं सिदा बुं गावनि चेनेल नालाय गावनि महरखौ लानानै बाथ्राखौ बुं। मानो नोंथाङा मानो गावनि महरखौ लाखोमानानै बाथ्रा बुङो? नोंथाङा गिनायजों बाथ्रा बुङोबा नोंथाङा मानो गावनि चेनेलनि गेजेरजों बेबायदि मोनसे गावस्रालायनाय बाथ्राफोरखौ मानो दिनै चेनेलनि गेजेरजों लाबोदों? दा बेनिखायनो बिथांखौ जोङो खावलायदों जाहाथे बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो मोनसे बाथ्रा जोङो थांनाय जि गावनि बर' खृष्टान कार्टुन चेनेलनि गेजेरजों जिबायदि बाथौ धोरोमखौ नेवसिबाय गुबुन गुबुन धोरोमखौ नेवसिबाय बे नेवसिनायनिफ्राय काउन्टार होफिनजानानै बिथाङा दिनै बे बर' खृष्टान कार्टुन चेनेलखौ दिनै रिमुभ खालामबाय। दा रिमुभ खालामखांनायनि उनाव आरोबाव बिथांखौ जोङो नुनो मोनबावदों जे लाभ स्ट'रि मोनसे चेनेल मोनसे आरोबाव बानायबावनाय। बे लाभ स्ट'रिनि चेनेलनि गेजेरजों बिथाङा दिनै माखासे बाथ्राफोरखौ आरो खृष्टान डिनोमिनेसननि गेजेराव गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ लानानै बियो नंखाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै बियो भाइरेल खालामबावदों। दा बिनि सायाव जों बुंनो थांनो नागिरदों जोङो बे लाभ स्ट'रि चेनेलनि जि बिगोमा बिथाङा बर' खृष्टान कार्टुन चेनेलनिनो बिगोमा जोङो बेखौ मिथियो। दा बेनिखायनो बिथांखौ जोङो सोंखारिदों बिथांखौ जों साबधान थानो थाखाय जोङो बिथांखौ जों खावलायदों। जों बुंदों बिथाङा जाहाथे बे लाभ स्ट'रि चेनेलनिफ्राय चेनेल खुलिदोंबा मोजां खुलि। आरो मोनसे बाथ्रा रायजोफोर जुदि बे इसोरनि खामानि मावनो थाखाय बियो थिउलजि क्लासाव थांबाय ट्रेनिं होनानै फैबाय इसोरनि बाथ्राफोरखौ जुदि बियो सोलोंनानै फैबाय रायजो राजाखौ इसोरनि बाथ्राजों मोजां लाबोनो हागोन। बेबायदि जुदि बिथाङा जुदि पास्टर थारब्ला दिनै मानो मोजां मोनलायनायनि मा मोनसे चेनेल खुलिलायखो बेलाय? सासे पास्टराथ' गोथार पास्टराथ' बेबायदि मोनसे लाभ स्ट'रि चेनेल खुलिया। जोङो बेयावनो हमनो हाबाय बिथाङा दिनै इसोरनि खामानि मावग्रा नङा बे नंखाय इसोरनि खामानि मावग्रा। दा बेनिखायनो जों बिथांखौ सोंखारिदों बेयाव जोङो थोंजों हमनो हाबाय बिथाङा जि लाभ स्ट'रि जि चेनेल खुलिबाय बेयाव फिल्म डाइरेक्टर बायदिसो बिथाङा जाबाय। जोङो बिथांखौ जोङो बुंनो थांगोन दिनैनि तारिखाव दिनैनि दिनाव बिथाङा निस्सय इसोरनि बाथ्रा बुंनांगौनि गेजेराव इसोरनि बाथ्राखौ बाद होनानै गारनानै नंखाय धोरोमखौ लानानै फोसावनानै गेसाव गोफोन बाथ्राफोरखौ बियो नंखाय बाथ्रा बुंनानै बे धोरोमनि गेजेराव हारिनि गेजेराव जाथिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनाय आरो फिन बिथाङा मोजां सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ बेयावहाय फिल्माव सोनानै गाज्रि खालामनायनि मोनसे चेनेलसो खुलिबावनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनिखायनो चेनेल खुलिग्रा बिथां नोंथाङा साबधान था। आरो जोङो बिथांखौ जोङो सोंनो नागिरो बिथांनावहाय नोंथाङा जुदि निस्सय जुदि इसोरनि बाथ्रा इसोरनि खामानि मावनो थाखाय नोंथाङा जुदि थिउलजि क्लासाव जुदि बेखौ थिउलजि क्लासाव थांनानै ट्रेनिं होनानै इसोरनि बाथ्राखौ जुदि बाक्यफोरखौ जुदि बुंनो सानदोंमोनब्ला नोंथाङा चेनेलनि गेजेरजों नोंथां मोजां बाथ्राफोरखौ बुं मोजां बाथ्राफोरखौ फोरमाय। आरो चेनेलनि थ्रुयै खृष्टाननि गेजेराव जाहाथे आरोबाव गुबुन खालामनायनि गावजों गाव बिदा फंबाय बिमा बिफानि गेजेराव जाहाथे दाङाबाजिखौ लाबोआ। नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों दिनै जोङो दाख्लै जोङो नुनो मोन्दों थाख्लाय नार्जारिया गोबां गिदिर मोनसे बेरामजों गोग्लैसोनानै दङमोन। बिथाङा डाक्टार सिकित्सा खालामदों बिथाङा हामा मोनदों बिथाङा इसोरनाव फोथायनाय दङखाय इसोरनाव आरज खालामहोदों इसोरनाव आरज खालामनायनि गेजेरजों बिथाङा मुक्ति मोनदों। दिनै डाक्टारनि मुलि माखासे जानायजों इसोरनि बोरजों इसोरनि आशीर्बादजों बिथाङा गावनि बेरामखौ दिनै सोखाजानायखौ मोन्दों। बिथाङा ससियेल मिडियायाव गावनि सोखाजानायनि बाथ्राखौबो माखासे बाथ्राखौ बुंदों। बेखौनो लानानै आलफन्सानाव बिथां थाख्लाय नार्जारि बिथाङा गोब्राबथार बेरामखौ देहाखौ लानानैबाबो बियो आलफन्सानाव बिख'दों
आलफनसानाव बिख'नायनि गेजेरजों आलफनसाया गावनि जि बियो इसोरनाव बिस'नानै होनानै बिथांनि जिउखौ बिथांनि बेमारखौ हयथ' मुक्त खालामदों जोङो बेखौ साननो हायो। नाथाय बे आलफनसाखौ लानानै बिथाङा बुंदों आलफनसाया सासे इसोर नङा, बियो बासायगिरि नङा, आलफनसाया बोरै बेमार फाहामनो हानो बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बेबायदि नङा, आलफनसाया हयथ' थैनानै थांनायनि उनाव इसोरनि जायगायाव इसोरजों दंहैयैखाय बिथांनि बिख'नायखौ इसोरा खोनासंनानै बै जोङो बिथां थाख्लाय नार्जारिनि बेरामाव हयथ' मुक्त जादों। बेबायदिनो नोंथांनाव जोङो सोंनो लुबैयो, गोथार जिउनि बाथ्राखौ आरो सोरगो आरो नोरखौल' नोंथाङा बुजिगौ, नोंथाङा सुस्रांग्रा अरनि बाथ्राखौनो नोंथाङा बाइबेलनि हिस्ट'रियाव फरायाखै खोमा, सुस्रांग्रा अरनि मिनिंखौनो नोंथाङा बुजिया खोमा, बेनिखायनो नोंथाङा बे बाथ्राफोरखौ बुंदों। दिनै जोङो आलफनसाखौबो जोङो गोथार होननानै बुंनो थाङाखै, नाथाय आलफनसाया हयथ' थैनायनि थांनायनि उनाव इसोरजों दंहैफायो खोमा, जोङो बेखौ जोङो दिनैनि थारिखआव जोङो सानो। दा बेनिखायनो आलफनसानाव बै थाख्लाय नार्जारि बिथाङा गावनि गोब्राबथार बेरामनि सायाव आलफनसानाव हयथ' बिख'दों, दे आलफनसा आंखौबो एसे आंनि बेरामनि थाखाय बिख'ना होदो इसोरनाव। हयथ' निस्सय बेबायदि बिस'नायनि होनायनि गेजेरजों आलफनसानि बिस'नायखौ इसोरा खोनासंदों, बेनिखायनो बिनि बेमाराबो हामनाय बायदि जादों। दा ओंखायनो जोङो बेखौ बुङो, नोंथाङा गोथार पापिनि बाथ्राखौ बुंबाय थाबा जानाय नङा। नोंथाङा निस्सय जुदि पास्टरब्ला नोंथाङा सोरगो नरक आरो सुस्रांग्रा अरनि बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै बुजिनांगोन आरो फरायबावनांगोन नोंथाङा बाइबेलनि हिस्ट'रिखौ। बिनि उनावसो नोंथाङा ससियेल मिडियायाव नोंथांनि चेनेलाव बे बाथ्राफोरखौ नोंथाङा चेनेलनि थ्रुयै हगार, जों बेखौ खावलायगोन। खिन्थु ख्रिस्टाननि गेजेराव मारिया पापि होननानै बाथ्राखौ नोंथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों। नाथाय मारियायाबो सासे गोथार मानसिसो। बिमानाव नोङो बियो, बिफाया होआबा बिमानाव बिनानै नोङो बिमाया बिफानाव बिख'नानै होनायनि उनावसो नोंथाङा मोनो। बे बाथ्राखौ नोङो मोजाङै सानहर। आरो जिसु ख्रिस्ट'आ जुदि आइ मारियामा पापिथारमोनब्ला जिसु ख्रिस्ट'आ मारियामनि गोरबोसारि जानाय नङामोन। नों बे बाथ्राखौ मानो दिनै बेबायदि बाथ्रा बुंदों? नोङो जहननि 19:25 पदआव फराय। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला कालबारि हाजोआव थैहांसिमोन क्रुसाव दोसथाबजानानै, बे समाव नोङो मोजाङै बाइबेलखौ बेखेवनानै नाय। जहननि 19:25 आरो 27 पदआव नाय नोंथाङा थन्न इसोरनि बाथ्राखौ नोंथाङा, अब्लासो नोंथाङा बुजिगोन। गोथार जिसुआ बुंदों जेब्ला थैनोसैमोन, जहनखौ बुंदों, ओइ जहन नाय नोंसोरनि बिमाया नै बेनो होननानै आइ मारियामखौ गोथार जहननो दिनै बेबायदि बाथ्रा बुंलांदों। नाथाय नोंथाङा बेबायदि जुदि पास्टरथारब्ला, इसोरनि बाथ्रा बुंग्राथारब्ला, गासैबो बाइबेलनि हिस्ट'रिफोरखौ, लेसनफोरखौ, चेप्टारफोरखौ मोजाङै फरायनानै नोंथाङा नोंथांनि चेनेलनि गेजेरजों हगार। नोंथांनि चेनेलाव बाथ्रा हगारनायखौ जों बादा होआखै, नाथाय मोजां बाथ्राफोरजों नोंथाङा बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै हगार। अब्लासो नोंथांखौ जोङो गनायगोन। आरो नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय, गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय जुदि गोजानाव थायोबा, नोंथांनि सायाव जों एफआइआर होनाय जागोन, नोंथांनि सायाव जों गोख्रों राहा लानाय जागोन। आङो बेखिनिखौनो बुंबाय। नोंथाङा जों मिन्थिगौ, नोंथांखौ जोङो जुदि नोंथाङा बेबायदि गाज्रि भाइरेल खालामबावोब्ला नोंथांखौ जोङो मिन्थियो, बबाव थायो बबाव जायो। नोंथांखौ जोङो न'आव थानायावबो जों हमहैनो हागोन जुदि नोंथाङा बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय जुदि गोजानाव थायाब्ला। नोंथांनि गासै डिटेल्सफोरखौ जोङो गोसो जायोबा जों संदाननो हायो। बेखिनिखौ आं नोंथांखौ फोरमायबाय। दिनै नोंथाङा बेबायदि गाज्रि बायदिसिना बाथ्रा बुंनायनिफ्राय, धोरोमनि बाथ्राफोर गाज्रि बुंनायनिफ्राय, बेरेखा बुंनायनिफ्राय, जाथिजों जाथि, जायनिखि जोङो बर' हारिनि गेजेराव अनलायनाय दंमोन, खौसेथि दंमोन, गोरोबलायनाय दंमोन, बेखिनि थासारिखौ जुदि नोंथाङा गुलाय गुजाय खालामनो सानदोंबा नोंथाङा साबधान जा। नोंथांखौ जोङो एफआइआर होनाय जागोन आरो नोंथांनि सायाव जोङो गोख्रों कमिटि, जोङो बेखौ जोङो गोख्रों मोनसे दायित्व लानाय जागोन आरो नोंथांनि सायाव जोङो बे माबाखौ जोङो
जिहेतु नोंथाङा जि गाज्रि चेनेलनि गेजेरजों हगारबाय बे बाथ्राखौ जोङो बेयाव जोङो नोंथांखौ सोंखारिनायनि गेजेरजों नोंथांखौ जोङो साबधान थानो थाखाय खावलायबाय।